हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासिम, आरो चेनेलाव गोदानफोर हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, लोगोसे बेल आइकनावबो थुनानै होबानो जाबाय। जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो। स' दिनैनि भिडिअआनो जादों सार्भिसनि सायाव। लोगोफोर, दाथ' बहुत मानसियानो मेसेज हरगासिनो दङ, माबा माबि प्रब्लेम जाबाय थायो। दा बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय नोंथांमोना सार्भिसआव थांनांगोन। लोगोफोर, दानि बाव लिरनाय दङ deposit, withdraw, team, channel, service. नोंथांमोना नैबे सार्भिसआव थांनानै क्लिक खालामबानो जाबाय। नैबेयाव सार्भिस लिरदों राइट साइडआव, आं दा नैबेयाव क्लिक खालामसै। खालामबाय लोगोफोर। दा बेवहाय लिरदों कास्ट'मार सार्भिस, नैबेवहाय लिरखादों कन्टेक्ट आस BIA आन्डार मेथड्स बिदि लिरदों। ओमफ्राय नैबे वाट्सएपनि मोनसे सिम्बल ओंखारदों, लग' ग्रिन कालारनि। ओमफ्राय बेयाव मा लिरदों नोंथांमोना फरायनो हागोन, नोंथांमोनाथ' मिथिखायोआनोसै। आरो मा लिरनाय जादों बेयाव आं एसे फरायनोसै होमबाबो। Due to the heavy workload of customer service, if you cannot reply in time please understand and thank you for your supporting. दा नोंथांमोनाथ' बुजिखाबाय जानांगौ मा लिरनाय जादों बेयाव। दा आं नैबेयाव क्लिक खालामसै, आरो माबायदि क्लिक खालामनांगौ नैबे वाट्सएप लग'आव आं क्लिक खालामसै। खालामबाय लोगोफोर। दा ल'डिं जादों। दा नै आं सिगाङाव मेसेज खालामहरनायफ्रा नै बिदिनोमोन लोगोफोर। ओमफ्राय आं दिनैबो दहायो मेसेज खालामदोंमोन नैबेवहाय। ओमफ्राय नैबे लिंकखौ हरनाय जादों आरोना, नैबे गावसिनि ग्रुपनि लिंकखौ नैबेहाय टुडे ओंखारदोंना। ओमफ्राय एन्ड मर ग्रुप आरो ग्रुप बिहरबावदोंमोन आरो आं, ओमफ्राय जेबो बुंहरफिनाखिसै। ओमफ्राय नैबेयाव हेल' लिरहरदोंमोन आं दहाय एसे सिगाङाव 8थासोआव। ओमफ्राय दा एसे बिजि जानानै दं जानो हागौ लोगोफोर। बहुद मानसियानो सोंहरो नालाय हाख'वा, सोर सासेनो रिप्लाय हरनो बेबायदि जायो आरो। दा नोंथांमोनाबो मिथिखागोन बिजि जायो नालाय, माथो होनबावनो। दा नोंथांमोनाबो रिप्लायखौ मोनखागोन मोननायालाय, कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। नैबे मेसेज माबायाव बक्सआव नैबेयाव लिरनानै टाइप खालामबानो जाबाय। माबा मोनसेफोर प्रब्लेम जादोंबा बा स्क्रिनसट मारिनानै नोंथांमोना बेयाव सेन्ड खालामना हरबानो जाबाय प्रब्लेम जानायफोरखौ। अब्लानो नोंथांमोननि बे प्रब्लेम जानाया मोजां जागोन। दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ, सार्भिसनि सायाव आं लाना फैनाय जाबाय आरो दिनै ना। दा भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनसै। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामना होबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै लोगोफोर। आरो नोंथांमोना जाय जायफ्रा माने दासिमबो आंनि बे वाट्सएप चेनेलाव जयेन जायाखै, नोंथांमोना बे वाट्सएप चेनेलावबो जयेन जानो हागोन। आं लिंकखौ डिसक्रिपसनावनो होनानै दोनदों, लोगोसे बेवहाय थांनानै जयेन जाहैबानो जाबाय, फल' खालामना लाबानो जाबाय। आं बेवहायबो मोनसे गोदान गोदान माने आपडेटखौ बेवहाय होग्रोगोन, बेनि उनावहाय इउटुबाव आपल'ड होनाय जागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै। गोजोन्थों, बाय बाय।